खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 मे मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव गोदान आलासि जोनोम मोनगोन। गासैबो खुसिजों साग्लोबसारगोन। वृष राशि। नोंथांनि थांखि जाफुंसारनायाव बिमानि सुखु फैगोन। रंजा बाजायैनो साना बारलांगोन। मिथुन राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गुबुनजों फान्दाय जागोन। गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। कर्कट राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव रांखावरि जोबस्रांलांगोन। गोबां जार्लायाव गोग्लैनो गोनां जागोन। सिंह राशि। नोंथाङा गोजौ थाखोनि बिबाननि थाखाय सायख'जागोन। बयजोंबो मान होजागोन। कन्या राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा गालांगोन। सावस्रिया गोग्गो थासारियाव फैफिनगोन। तुला राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावगोन। नखराव जेंना जेंसि सोमजिगोन। वृश्चिक राशि। रांखावरिनि आंखालाव हालाय हाफाय जानांगोन। नखराव दुखु दाहा सोमजिगोन। धनु राशि। नोंथांनि फंबाया गावनि थांखिसिम सहैनो हागोन। गोजोन खुसिजों साना बारलांगोन। मकर राशि। हरखाबै नोंथांनि मेगननि नुथाया गाज्रि जागोन। थाबैनो फाहामथाय लानांगोन। कुम्भ राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो लुबैगोन। गोसोखौ उरां फारां मोनगोन। मीन राशि। नोंथाङा सानस्लाबनो हायैयाव गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन। साजा मोननो गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।